Ke belakang hambai विशेष खाई ini U50 Liberal Party yang tak lain ni 2024 one Tirpura West Lok Sabha election jong batai tongo aboni ekta no karon thanai bikoto dirgodin romoi jeng 2013 ni sini U50 rok sara Tirpura rajyo basic Tirpura ni kok prochar khai family ini ekta durbagyo krome je jeng I50 sang tang tongpru tabuk I50 ni অবস্থা যেভাবে বেহালো থাকা আবার সামনে দুস তামনি সানাই যে তাবুক বর্তমান সারা ত্রিপুরা রাজ্য নিজে রাজনীতিক নি পরিবেশ যে সিচুয়েশন जों नुबाय दङ I50 प्लस ত্রিপুরা मथा अलरेडी ताबुक नि जे गभर्नमेन्ट हास्ते चालक थांनाय बीजेपी बाय एलायन्स जों थांगा ब्रक ताक सरकार चालक गावनि बागै जों नायो जेता तागलायनि जे इलेक्शन कुनु टिप्रालेन डिमान्डतै कन्टेस्ट खायनि किरि आउन बागै जों ताबुकबो आशा बिसेस खायो जेता चिनि कर्मी गोबां दंखो जेता जों टिप्रालेन डिमान्ड याखरमाया आगामी दिनाव जों तसे स्ट्रागल खायनाय जों मुभमेन्ट खायनाय आन्दोलन खायनाय टिप्रालेन टिखायनायनि बागै चिनि जाति दफानो थांनायनि बागै जों आगामी दिनाव क्राक एकटा आन्दोलन खायनायनि आबो जों একটা স্কুপ মায়া তাঙ্গে হিমলা তাবুকনি যে রাজনীতিক সিচুয়েশন এমন অবহাই জায়গা থাংসইকিয়া যে যতন গভর্নমেন্ট বাই খেলাই দঙ্গই মানথাই রকম হালাইনাই উন্নয়ন খাইলাইনাই নানা রকম যেটা আবো जों ইস্যু नुबाय दं आङो जोंखाय साइमानो जेता जों जास्ट सरकार चेन्ज खालायनानि न सरकार आसुगलायनि न आबो हिंगे जों तिनि मोटिभ्रालाय आन्दोलन खायगला खमो मुभमेन्ट खायगला खमो गावनि बागैनि जे ताकलाय नि जे आं U50 नि चेयरमैन नंगै बलराम देवबर्मा चिनि जेता टिप्रालेन नि मुभमेन्ट आबो तुरुक तुरुक कमाय दं आबोनि बागै आं जतनि फासिं आं मेसेज रनाम जों जारा जोंबाय संग्राम खायनै रक नक तापक दिसंनो जों ताइसे फायनाय जों ताइसे खायनाय आ आन्दोलन खायनायनि बागै ताकलायो जेता लोकसभा जों जखनते बासाय दं गाहाम एकटा बोर्ड रेडी जों पास दां नं याबो तो उलनि को कारण तांगे हिमले उ परिवेश तो तामनि सानाय ओंके जे चिनि टिप्रालेन हामजांनाय रक नों खरकसा बीजेपी बोर्ड याबो बीजेपी पास संनाय नों खरकसा कांग्रेस बोर्ड याबो कांग्रेस पास संनाय आउन बागने जों खाय हनो चिनि टिप्रालेन डिमान्ड जों खाय दं गांगाबा नरक ओ टिप्रालेनो बोर्ड रेडी चिनि जे सिम्बल को ससैसिन न जों टिप्रासा जोंबो ससै हनो अब इंग्लिश बाके हुइसेल हनो गावन बागै सिमनानि सिमी शान्ति बाजार पॉइंट 30 टा कन्स्टिट्युएन्सी जेता एसेम्बली नि खबजगै दङ अर जों सिमनानि सिमी शान्ति बाजार पॉइंट जारा चिनि और गोबां कर्मी दं गावन बागै तामो मथा खायनाय तामो I50 खायनाय ताम बीजेपी खायनाय जारा संवाय चिनि सामुं खायनाय रक जे डिमान्ड हामजागनाय रक बरनि थानि आनि अबनो हेम्बल रिक्वेस्ट जेता ताकलायनि बुट नरक मागना तार हदि जों सालायो जेता बिप्लब देनो गोबां बुट बाय पार खायनायनि चिनि मानथायनि हाना तो गोबां बुट बाय बन पार खायनाय या एक बाय पास अंगैबो पास दुइ बाय पास अंगैबो पास नर गोबां बुट रुइ जे अमित शाह न खुचि खायनाय हायके चिनि मानथाय मानाय कक्रै आं आबनबो नंथानि कोन एकटा हामियावान सुगिया हायबनो जरा बो पास अंगै नंनि मानथाय मानाय हिंकांकाय आबो नंनि बेपार केन्तुबा दीर्घ दिन रमै जों जे खाय फेमिनि ताउ जे नरक महाराज नेफ्रि एतो बिसा संकाब नरक गदि आं जे सामानि न नरबो वान सुगिनाय दि
जों तिनिबो स्ट्रागल खालायाखै युथ आइपिएफ रक जों स्ट्रागल खालायाखै तिनि ओ परिबेस फाइगला खामो ओ आबहावा तिनि फाइगला खामो तिनि सिपिएम बा सिपिएम तंग खामो जों सिपिएम रंनो बम सुकाय जों सोबायै ए जे तिनि परिबेस तै फेमिनि आबो नरक वान सुक्तै खालायो जोंनो कुन दिना पगथेना नकरै गबनो आनि नन थानि कयमु ताखरक बुखरक যারা প্রত্যেক কনস্টিটুয়েন্সি চিনি যারা কর্মী তংনাই রক আনি মেসেজ ন নুগুই তংখাंखाय आंকক सामानो खानाय तंखांखाय नरक जोंबाय जगाजग खालायदि नरक जोंबाय कक सालायदि आंखांखाय जों नरबाय कक सालायनाय जरा तो तै बिसि करेगा 19 एप्रिल से yang जे पश्चिमनि अनिर्वाचन नंगै दङ आंखांखाम बागै नन थानि बिसेस खालायै একটা রিকোয়েস্ট ননি থানি চিনি আশা বিশ্বাস দङ হয়তো নরবাই जों যোগাযোগ খাইমি আফানো তাবুক তো নেটওয়ার্ক মিডিয়াनि মাধ্যমে গাहाम একটা जों যোগাযোগ খাইমানি आउन बगैनो प्रेसनि माध्यम तिनो नंनो जों पोसगरनायनि बागै চেষ্টা खालायो आंखांखाय नरक मांखांखाय ताखलाय जेस गाबनो जे युथ I50T टिफ्रालेन पार्टी अंगै जों जे टिफ्रालेन दिमानो तै बासाय तमनि बा गाहाम একটা बुद्धि नि नंनो सावै आनि अकक साबनो अरन पाइरेखा जतनो हामबाय aja somong nong ke is ti praboda mane candidate dajang na wes sudah aw abo to belakheno nangmani kokno chini just kisuta chini bisingo kaisa confuse laikha ar je sang tipra habai milui jeta sang aro je jutho babe aro kolpomohon tipra yang ongkai ang boloram debrma haibana chini youth I50T ningai chang chini youth I50T ni vice president mohan jomatia bo basai tango haikaba bono sotroguno jomatia bo hono bini men bumkai bo ayango jokhon ta khlai tango angkai जों आसा खालायो आ जागाव जेता जुथो बाबे जों सालायमानि जागाव चिनि सिम्बल उबाय म हंका चिनि सिम्बल एकनो तंनाय गजे चिनि सत्रगुनो जमतियानि बिनि जेता सिम्बल हंकाय बो आयंग प्रेस मीट खालायनाय हंकाय ओ जागाव जों आसो गोबां मा ककनो साना थायो जे बनो हामजागनाय ते बनो बदनाय जरा जे कल्पमहन्तिफ्रानो हामजागनाय ते कल्पमहन्तिफ्रानो बदनाय एको क्रियाव से सिगन मेगन दंनो जों आसो बरो एकटा प्रब्लेम नंजा गया अब बो आयंग बो कक सानाय हंका आवन बागै अम हाइटा जों आयंग बो रैदों na hasen lo korong nung ta mo ko sam ko no tam ni bage board dinai nung isa korong isa ka ka sabai kia sa बेलाखिनो हामबाय हास्टेनि लुकुरक तामनि बागै बदनाय हिमालय नरो अकगनो पगैता थानि आं साथिंगनो साका 2013 नि सिमि संग्राम खालायनाय अर टिफ्रालेननि जेता आलादा बाबे राज्य सालामनानि बागै जेता हावा तैफिनाय जेता जों अर जथेष्ट सारातिरफोर राज्य संनो बय जथन सायमानो हंगाय जों youth I50T रक नरक ताबुक बुद रखा हंकाय जों पार्लियामेन्टआव थाङो जों कक सायमाननाय बयखे आबनो बिसास खायो पार्लियामेन्टआव उलनि ककसि निनि एलाकावसो नों एकटा स्ट्रं खाय निनि जे टिफ्रालेन नांसुगु हनै बर रखनो कायसे नों एनकारेज खालामि आंखाय नों बर गाहामखाय नों फान्दैनि आंखाय बर रक तामना सानायबा जोंनो आसानानि कारण जोंनो ताम बागै रनाय हंकाय चिनि एकटा सक्सेस दङ जे 2013 नि सिमिन जे जों youth I50 संग्राम खायफेमिनि टिफ्रालेन तै जों तिनि सरकार चेन्ज खायति फेकिया ताबुक चिनि I50 नि नेतारक आबनो मायानि बागै खालायमेनि बागै जों एक्सट्रा बागै जों ताबु जुबो संगठन रकनो जों ताबु ताइसा कटाल खायै फान खायै जों खालायलेनि बागै ओ आसा बिसेस नारगैनो बरक बुद थुं अब हायते